बर' लाइसिफोरनि फारिलाइ गिबियावनो दं बर'नि फिसा आयेन। बे लाइसिया नुजादों 1915 मायथाइयाव आरो बेनि गाहाय सुजुगिरिया दंमोन गंगाचरण कसारी। आरो बेखौ बबे मोनसे आफादा दिहुननानै होननानै सोङोब्ला बे जाबाय हावराघाट बर' सात्र सन्मिलन। हावराघाट बर' सात्र सन्मिलन। बर' सात्र सन्मिलन। बर'नि फिसा आयेन बेयो 1915 मायथाइयाव नुजादों। ओमफ्राय बिनि सुजुगिरिया सोर होननानै सोङोब्ला गंगाचरण कसारी आरो बेखौ बबे मोनसे आफादा दिहुनदों होननानै सोङोब्ला हावराघाट बर' सात्र सन्मिलन। दानिया बिबारा जादों बर'नि नैथि लाइसि। बियो नुजादों 1924 मायथाइयाव आरो बिनि सुजुगिरिया सोर होननानै सोङोब्ला सतीश चन्द्र बसुमतारी। सतीश चन्द्र बसुमतारी। सतीश चन्द्र बसुमतारी आरो बियो बबे मोनसे आफादा दिहुनदों होनोब्ला बर' सात्र सन्मिलननि आफादा बेखौ दिहुनदोंमोन। बर' सात्र सन्मिलन। बर' सात्र सन्मिलन मोनसे आफादा दिहुननाय जादोंमोन बेखौ। आरो बेयाव मोनसे कुइसन दंबावो, बर' सात्र सन्मिलनखौ माला दानाय जादों होनोब्ला बेयो 1919 मायथाइयावनो बर' सात्र सन्मिलनखौ दानाय जादोंमोन। नैबाव मोनसे दंबावो, हावराघाट बर' सात्र सन्मिलनखौ माब्ला दानाय जादों होननानै बुङोब्ला बेयो 1911 to 12 बिनि गेजेराव बेखौ दानाय जादों। दानिया फैदो जेन्थ'कानि सुजुगिरिया सोर होननानै सोङोब्ला जेन्थकाया नुजादों 1915 मायथाइयाव। 1915 नङा, 1925 मायथाइयाव नुजादों आरो बेखौ सुजुदोंमोन सतीश चन्द्र बसुमतारीयानो। सतीश चन्द्र बसुमतारीयानो बेखौ सुजुदों। दानिया फैदो मुस्रि आरो सानस्रिया बेसेबां मायथाइयाव नुजादों होननानै सोङोब्ला बेयो जादों 1937 मायथाइयाव नुजादों। 1937 मायथाइयाव आरो बिनि सुजुगिरिया सोर होननानै सोङोब्ला प्रमद चन्द्र ब्रह्म। प्रमद चन्द्र गोबां लाइसि दिहुनदों। बिथांनि लाइसिफोरा नैबेबो बिथराया ओंखारदों 1932 मायथाइयाव, बेबो प्रमद चन्द्र ब्रह्मनिनो। बेनि उनाव अलंबारा नुजादों 1938 मायथाइयाव, बेबो प्रमद चन्द्र ब्रह्मनिनो। बेनि उनावहाय हाथरखि हाला लाइसिया नुजादों 1940 मायथाइयाव, बेबो प्रमद चन्द्र ब्रह्मनिनो। बेनि उनावहाय दङ हाथरखि हाला थांबाय। नायक लाइसिया ओंखारदों 1947 मायथाइयाव आरो बेनि गाहाय सुजुगिरिया सोरमोन? महिनी महन ब्रह्म। बेनि उनावहाय दङ फुंनि हाथरखि लाइसिया नुजादों 1949 मायथाइयाव नुजादों फुंनि हाथरखिया आरो बेनि गाहाय सुजुगिरिया सोर होननानै बुङोब्ला बेनि गाहाय सुजुगिरिया आर एस हालबार्सरुड।
पार्सुट बे जाबाय मिशनारि लिरगिरि बिथाङाबो फुंनि हाथरखि मुंनि 1949 मायथाइयाव मोनसे लाइसि दिहुनदोंमोन। बेनि उनावहाय दङ बर' लिरथुम बिलाइ। बर' लिरथुम बिलाइया माबे मायथाइयाव नुजादों होनोब्ला बियो 1950 मायथाइयाव ओंखारदों। 1950 मायथाइयाव नुजादों आरो बिनि गाहाय सुजुगिरिया जादों सुकुराम बसुमतारी। सुकुराम बसुमतारी। सुकुराम बसुमतारी। बिनि उनावहाय दङ दा बड'। दा बड' लाइसिया ओंखारदों 1954 मायथाइयाव। 1954 मायथाइयाव आरो बिनि सुजुगिरिया सोर होननानै बुङोब्ला बड' साहित्य सभा। बेखौ बड' साहित्य सभाया दिहुनदों दा बड'खौ। बेनि उनावहाय दं अखाफोर लाइसि। अखाफोर लाइसियाबो 1954 मायथाइयावनो नुजादों आरो बेनि गाहाय सुजुगिरिया रनेन्द्र नारायण बसुमतारी। रनेन्द्र नारायण बसुमतारी। बेफोर जाहैबाय बर'नि लाइसिफोर। बे लाइसिफोरनि गेजेराव जायखिजाया बबेबा मोनसे लाइसिया फैनो हागौ। नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायनानै गोसोआव लाखिबानो जाबाय। बर' लाइसिफोरनि फारिलाइ।